खुलुमबाय जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा जोंनि फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोरा मामस प्रकाश जेरै नोंथांमोना नायदो बिएम सेटअप चेनेल जों नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि बिएम सेटअप चेनेलाव बरायनाय थाबाय गोसो गोरबोजों जों दिनै सावरायगोन रिभिउ मोशन एबाउट BTR रेकर्ड बे बाथ्राखौ बुंदों BSS एबा बर' साहित्य सभा एबा बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मिस्टार प्रशान्त बर'आ थांनाय 13 आगस्टआवहाय मोनसे पस्ट होदोंमोन स' बिनि बागै जों माखासे बाथ्रा सावरायगोन जोंनि BTR रेकर्डआ 2020 मायथाइ नैबे मायथाइनि थांनाय 27 जानुवारियावहाय जादों दा बेवहाय कम्पेरिजन खालामगासिनो दं BTR आरो BTC भार्सेस BTR नङा होमबा स' बे कम्पेरिजनखौ आंबो माखासे बिनि उनावहाय फोरमायथिगोन जेखिनि BTC आव मोनदों बा BTR आव मोनाखै बा BTR आव मोनदों बा BTC आव मोनाखै बिनि सोमोन्दै जों माखासे सावरायगोन बेखौ माखासे क्लुज आंनो माखासे सुबुंफोरा दैथायहरदों आं बेखौ माखासे कालेक्ट आरो स्टाडि खालामग्रोगोन बिनि उनावहाय आङो बेखौ होनो नाजागोन दिनै आङो बे बाथ्राखौ बुंनो सानदों कि माखासे सुबुंफोरा गोबां सोंखारिदों बर' थुनलाइ आफादखौ फेसबुकनि पस्टआवहाय मोनसे पेज दङ जोंहा बर' थुनलाइ आफाद एबा BSS आरो जायनि जाहोनाव गाहाय नेहाथारिया मोनसे पस्ट होदोंमोन थांनाय 13 आगस्टआवहाय जेरै रिभिउ मोशन खालामनाय जागासिनो बा फैगासिनो दङ एबाउट BTR रेकर्ड स' बेवहाय माखासे सुबुंफोरा सोंखारिदों दासो BTR रेकर्डनि रिभिउ खालामनाय स' बै समाव बहा थांनायमोन बै समाव माने बेफोरखौ नायालासिनो डाइरेक्टलि बोरैहाय बेखौ जानो होखो दासो मानि स' माखासे सुबुंफोरा गोबां पलिटिक्स इनभल्व बायदि बाथ्रा बुंदों स' नोंथांमोननि सायाव आङो बेखौ फरायनानै दिन्थिग्रोगोन बिनि उनाव आं माखासे बाथ्राखौ बुंगोन सिगांग्रो आं बेवहाय बुंनोसै स' बर' साहित्य सभा बर' थुनलाइ आफादा बेखौ बुंदों कि बर' थुनलाइ आफादनि सोमोन्दै सुबुं बिजोङाव सावरायनाय नुनो मोनदों इसिङाव खौरांफोरा मोखां बिलाइयाव नुजानाय बायदि नङा माखासे सिङाव जाय बाथ्रा दङ बेफोरो खौराङा जे बाहेरायाव जे ओंखारदों बेजों गोरोबा बे बाथ्राखौ बुंदों BTR रेकर्डखौनो रिभिउ खालामनायनिसो मोशन फैगासिनो बे बाथ्राखौ बुंदों एबसु आरो एनडिपिजों सावरायबोनाय आफादफोराबो लुबैदोंनो एबसु आरो एनडिपिजों सावरायबोनाय लोगोसे आरो बेयाव बुंदों जेरैहाय जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट आरो BPCPI आरो BWJF आरो लोगोसे गोबां गासै मोन 18 आफादफोरनि जुथुम बिसोरो गासै मोन 18 आफादफोर आरो बेजों लोगोसे जुथुमा मोनसे जानानै मोनसे रिभिउ मोशन एबाउट BTR रेकर्ड बिनि सायावहाय जानो थांगासिनो दं बे बाथ्राखौ बुंनाय जादों आरो बेयाव माखासे सुबुंफोरा रिएक्ट होदों आरो शेयार खालामदों लोगोसे बे बाथ्राखौ बुंदों बे एखे बाथ्राफोरखौनो बुंनो थाखाय गाबोन एबसु आरो इउपिपिएल हानजाया सावरायनो लेंहरबाबो बर' थुनलाइ आफादा बाहागो लाहैनो थियारि दं गाहाय नेहाथारि बर' थुनलाइ आफाद स' गाहाय नेहाथारि बुङोब्ला मिस्टार प्रशान्त बर' बे बिथाङा जागोन आरोना मिस्टार प्रशान्त बर' सारा स' बिनि गेजेराव बिथांमोनखौ माखासे सुबुंफोरा बुंदों बेवहाय दासो BTR रेकर्ड रिभिउ मोशन फैदों बड'लेण्ड सोमावसारनायाव बहा दंमोन बै 18टा आफादा माने 18 आफादा 18टा आफादा बहा बुजिनो आद्रा थायाखै आरोबाव बे बाथ्राखौ बुंदों BSCनिफ्राय BTCनिफ्राय BTR लासै दावखोलांबाय थागोन जै बर' हारिनि जै माखासे सुबुंफोरा बे बाथ्राखौ कमेन्ट होदों आं नोंथांमोननि सिगाङाव स्क्रिनखौ बेयावहाय होदों नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय आरो आं नोंथांमोननि सिगाङाव फरायनाबो होगोन नायाब्ला बर' राजाफोरा फोथायनो गोब्राब मोनबाय BSSनि दैदेनगिरिफोरखौ बे माखासे बुंदों BTR रेकर्डनि सोमोन्दै मानो अब्ला BSSआ बुंफोरथि होआखै ना BSSनि दैदेनगिरिफोरा गावनि लाबावल' नांथाबना दं नामा बे बाथ्राखौ माखासे सुबुंफोरा कमेन्ट होदों लोगोसे थामथि गोरोबथाखौ नेवसिना हाग्रामा महिलारि बिथांखौ फिन BTCनि चिफ खालामफिननायाव बर' हारि बा थुनलाइ आफादा मा लाब जागोन बिनि खेंफोरथिखौ थुनलाइ आफादा होयोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो बे माखासे सुबुंफोरा पाब्लिकफोरनिफ्राय कमेन्ट लोगोसे नोंथांमोनखौ लिंहरा गेदेर मोनसे माहारियारि आफाद मारबा मोनसे बर'नि इयुनखौ नोजोर होनानै नोंथांमोना थोंजों सोंहैनो हायो मानोना नोंथांमोना राजखान्थि हान्जा नङा साननानै लायो नामा जे सोरखौबा बिमा गेदेरनिसो फिसा बिसोर बिमा फिसानिसो फिसा बिसोर होनना मानो बेखौ खालामालासिनो एबसु लिंहरनायखौ नेदों गेदेर बेबायदि मोनसे बाथ्रा कमेन्ट होदों सनेस्वर बर'आ आं जे बेयावहाय लिरदों बेखौसो फरायना होदों दै लोगोफोर थ' बेवहाय बुंबावदों रजं खुंगुर गयारिया बर' थुनलाइ आफाद दा गावहानो मोनसे गोगोम बिथा दङ गावनि बिथायाव थानानै खेंफोरथिखौ होलायोब्ला गाहाम नङाब्ला बर'नि सिदलायाव फिन अर जोंगोना रोखा बे मोनसे बाथ्रा बुंदों दिनै बर'फोरनि थामथि गोरोबथाखौ नेवसिनांगौ होनना बुंनाया जोबोद दुखुनांथाव आरो लाजिनांथावना
मानोना बियो दिनैनि समाव राजखान्थिनि गेलेग्रा एबा गेलेग्रा मुङा बायदिसो जानो थांगासिनो। बे समाव नोंसोरबायदि हारिमायारि आफादानो गावबा गावनि पकेट गरम खालामनो थाखायनो सोरजोंबा बायजानो थांब्ला गुबुनफोरा गावनि गादिनि थाखाय BTR आव जेबो गैया होनना बायदि एखे फिसिजानाय बाथ' दाउ बायदि बुंफाबोला बियो बेसेदि लाजिनांथाव जागोन बेखौ रायजोफोरा मिथिगोन। बेबादि मोनसे बाथ्रा बुंदों, बेखौ पुर्न बड'साया बुंदों। आरो बिनि गेजेराव राजित बर'आ बुंदों, बे हाग्रामाखौल' लानानै सिखावै मिटिं खालामनायनि जाहोनखौ ओरैनो बुजिखायो। एबसु आफादा मानो मिथियासै? नोंसोर बे मेलखौ सिदायै बुजिखानाय बाथ्रा, गासैबो रांनि गलाम होननानै बे मोनसे कमेन्ट होदों। बेवहाय नोंथांमोना गासैनिबो कमेन्टखौ आं माखासे फरायदों दे, बेवहाय बिनि साइड नङा। BTR रतन हाज'वारि, BTR एकर्डखौ रिभिउ खालामनायनि मसन फैदोंब्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय माबायदि जादों आरो माबायदि जानांगौमोन बिनि सायावहाय गेवलाङै खेंफोरथि होब्लालाय जाया होमबा सार? बेबायदि BTR रिभिउ खालामनायनि सिरि मेल खालामबाय थायोब्लाथ' रायजोफोरखौ बेले बेजे साननायाव खोख्लैनानै दुंहाव थासारिजों सोमजिहोनाय जागोन माथो। एकर्डनि सिगाङाव नायफानो हायामोन होनबा सारमोन? एकर्डनि सिगाङावहाय नायफानो हायामोन होनबा दासो मानो? बेफोरबायदि बुंनाय जादों, सोंनाय जादों आरोना। सोमावसारनायावबो गावनि हारिनि माखासे दैदेनगिरिफोरा हेंथा होबोबाय। बे समावबो गेजेरनि होननानै सिरि थाबोबाय सारमोना। आरो दाबो सुबिदा बायदि दफा मुफा बानबुंथाय होग्रा राजखान्थिगिरिफोरजों मेल खालामबावबाय। बेबायदि माखासे बाथ्रा बुंदों रतन हाज'वारिया, मिथिबायना? आरो बिनि गेजेराव रमा बसुमतारी बुंदों, बर' थुनलाइ आफादा दासिम थिग बिथिंजों हारिखौ दैदेनगासिनो दं। गुबुन बर'नि हारियारि संगठनफोरनि दैदेनगिरिफोरखौ मेच्युर दैदेननाय बा राफोद दैदेननाय, थिरांथा बिथांखि लानो हायि नुनो मोन्दों। बर' थुनलाइ आफादखौ फोथायनो हायि बुंब्ला गोरोन्थि बुंनाय जागोन। बेखौ रमा बसुमतारीया बुंदों। मानाव गेदेर, आसामनि टेट LP/UP बे रिक्रुटमेन्ट बेखौथ' बुंदों, माने माला बिनि सायाव सावरायनाय जागोन जायाखै बुंदों आरोना। स' बिनि गेजेराव एबसु इउपिपिएल लिंब्लाबो थांगोन होननानै एरायनो नाङा। BTR एकर्ड आरो रिभिउनि सायावहाय BSSनि खेंफोरथिखौ रोखा खालामनांगौ, बेखौ फुकन नार्जारिया बुंदों। ओमफ्राय मिनिसार ब्रह्मआ बुंदों, बर' थुनलाइ आफादा लेंहरजालायनाय जानो नाङा। जुदि खौसेथि खालामनो नाजानो गोसोब्ला इउपिपिएल आफादगिरिफोरजोंबो लोगो हमनानै रायज्लायनायनि गोनांथि दं। बर' थुनलाइ आफादा गावस्रानाय खान्थि बाहायनो नाजानो नाङा। बे मोनसे बाथ्रा पइन्ट, बेखौ खिन्थु बिराद मोजां मोनदों आं। ओमफ्राय बिनि गेजेरावहाय खेंफोरथिफोरखौ थाबैनो होबाय था सार, नङाबा सुबुंफोरखौ गोनो गोथो खालामो समाजा, बिजोंफ्रा गोजोन्थों। BTR एकर्डनि सोमोन्दै मानो हाग्रामाजों सावरायखो? सागानगिरिफोरा बोरो माथो नुवासै? बेबायदि बाथ्राखौ बुंदों। ओमफ्राय बिनि गेजेराव मोनसे बाथ्रा बुंदोंमोन, आं बेखौ खोन्थानि नोंथांमोननि सिगाङावहाय। जायफोरा बर' थुनलाइ आफादखौ फोथायनो गोब्राब, बेबायदि बाथ्रा बुंनायावहाय कमेन्टआवहाय लास्टआव बे बाथ्रा बुंदों, जायफोरा बर' थुनलाइ आफादखौ फोथायनो गोब्राब मोनो। बेखौ बर' थुनलाइ आफाद बा BSSआ बेखौ कमेन्ट खालामना होदों, फिन खालामना होदों। जायफोरा बर' थुनलाइ आफादखौ फोथायनो गोब्राब मोनो बिथांमोना दा फोथायसै। समा गासैखौबो दिन्थिलांगोन। दिनै बर'नि थामथि गोरोबथाखौनो नेवसिनांगौ होनाय उनाव बेसेबां गेदेर अलखद नुजागोन बेखौ जों नुहुरदों। माखासेयाथ' बिसायख'थिनि बागै जेखौबो नुहुराखै। बेबायदि मोनसे बाथ्रा बुंदों। आरो स' बेयावहाय जे बाथ्रा माखासे सुबुंफोरा बुंदों, बेवहाय सोरबा बर' थुनलाइ आफादखौ मोजां मोनो आरो सोरबा बर' थुनलाइ आफादखौ मोजां मोना। दा इउपिपिएल आरो आबसु बेखौ मानो माखासे मानसिफ्रा गोबां अबजार्भ होसोदों आरो बिनि गेजेरावहाय माखासे सुबुंफ्रा गावजों गाव नांलायगासिनो दं। बाट इलेक्सनानो जाबावाखै, जागोनसो, मिथिबायना? दा इलेक्सन जायैनि सिगां बा माला जागोन बेखौथ' फिक्स रावबो बुंनो हाया। बेवहाय माखासे गासिबो आफादफ्रानो इनभल्भ जाजोबलांगासिनो दङ रायजोफोर। जों रावखौबो नोजोर होनाङा, आं बेखौ बुङो, रावखौबो जों नोजोर होनाङा। जों केन्डिडेटखौल' चुज खालाम, जेखौबो नोजोर होनाङा, केन्डिडेटखौ चुज खालाम। बबे मोनसे केन्डिडेट, बबे सासे केन्डिडेटआ नोंथांनि थाखाय बा नोंसोरनि जायगानि थाखाय साबजाथाव, रां एसे एनै मोनजानायखौ नोंथांमोना साननो नाङा, मालायनि बाथ्रा बुंनायफोरखौ साननो नाङा। नोंथांनि गोसोनि सिंनि बाथ्राखौ बुं आरो बोखार सिंनिफ्राय। जे गोदानै जुदि नोंथांमोना BTR एकर्ड मोननायखौ बेखौ नोंथांमोना सोरनि आखायावहाय गथायब्ला मोजां जाथारसिनगोन बेखौ नोंथांमोना मिथिनो हानाय गोहो दङ। आं बेखौ बुंनो थाङो आरो दा बिनि गेजेराव आं बेखौबो बुंगोन,
नैबे कमेन्ट होनायावहाय माखासे BSS आ बेवहाय एसेबां गोजोननाय मोनाखै आं बे बाथ्राखौ सानगोन आरो मानो होनबा रिभिउ मोशन एबाउट BTR एकर्डनि सायाव रिभिउ खालामफिननाय एगेन स' बे बाथ्राखौ जुदि पस्ट होदोंब्ला स' BSS नि आफादगिरि आरो नेहाथारिया बिनि सायावहाय गोजोननाय मोनाखै आं बेखौ सानो जे बर' थुनलाइ आफादनि माखासे दैदेनगिरिफ्रा बेवहाय गोजोननाय गैया बाट आं बेखौ बुंनो सानो बर' थुनलाइ आफादा जेब्लायबो गोजानाव थानांगौ पलिटिकेलनिफ्राय पलिटिकेलाव हाबनो नाङा आबसुआबो हाबनो नाङा बाट आबसुनि माखासे फिसा फिनला बेफोरो माखासे खामानि मावनायफ्राव बेफोराव बाहागो लानो हायो बाट दैदेनगिरिफ्रा हाबनो नाङा बेखौ आं सानो जेरै बर' थुनलाइ आफादाबो मोनसे बेबो हारिनि मोनसे आफाद बेबो हाबनो नाङा बेथ' मोनसे बिराद गोख्रोंसिनबावसो आरो बिनि गेजेराव आबसु बेयाव फरायसा दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोनाबो बिनि सायावहाय नोजोर होनांगोन आरोना दा आङो बेखौ बुंनो सानो इउपिपिएल आरो एबसु आरो बर' थुनलाइ आफाद आरो बिनि गेजेरावहाय BPF पार्टी आरो बिनि गेजेराव गुबुन गुबुन पार्टी जिखिनि बिथांमोना गासैबो मानो गावजों गाव नारलायगासिनो दङ मानो गावजों गाव एना एनि खालामलायगासिनो दङ जों बेखौ बुजिनो रोंला रायजो राजाफोर नोंथांमोना आं बेखौ बुंनो थाङो नोंथांमोना गोसोखौ थि खालामदो नोंथांमोना बिसोरनि बुंनाय रावफोरखौ इसेबां नोजोर होनो नांला नोंथांमोना बे इलेक्सनखौ नायग्रोदो आरो बिनि गेजेरावहाय मानो होनोब्ला एकर्ड जाखांनायनि उनावहाय दाथ' जों मा खालामफिननो हागोन माबा मोनसे खालामफिननो हागोन जानो एकर्ड जाखांनायनि उनाव साइन होखांजोबखांनायनि उनावहाय खालामफिननो हाबावगोन जानो जुदि खालामफिननो हायोब्लाथ' मोजां माबा मोनसे आपग्रेड आरो जुदि मोनबावगोनबा थांबानो जाबाय जायफोरा जुदि सुखु जायाखै गोजोन मोनाखै नङा होमबा स' बिनिखायनो आं बुंनो थाङो नोंथांमोनखौ आङो रावखौबो दैदेनगिरिखौ बुङा दिनै आं रायजो राजाफोरखौसो बुंनो थांदों नोंथांमोना आफादनि सायावहाय जिखिनि बाथ्रा बुंदों आफादफोरा बैफोरखौ दा नायसै नोंथांमोना डाइरेक्टलि नोंथांमोननि एरियायावहाय सोर सुबुङा मोजां खामानि मावगोन मोजां दैदेनगोन डेभेलप खालामनायाव मोजां रासिन गोख्रों मोनसे खामानि मोनसे माने साननायाव मोनसे बिथिङाव साननाय बिथिङाव मोनसे नोजोर होगोन बैसोर आफादखौ बैसोर पार्टीखौ बा बैसोर केन्डिडेटखौ नोंथांमोना देरहाहो मिथिबायना बेफोर जिखिनि दावराव दावसि जादोंना बेफोर सोब पलिटिकेलि इनभल्भ पलिटिकेलनि दारैनो बे बाथ्राया दावराव जालायगासिनो दङ दा बे समाव मानोथो दावराव जानांगौ बै समावहाय जेब्ला साइन खालामदोंमोन BTR एकर्ड खालामदोंमोन बै समनि होनबा दफाफोरखौ मानो नायालासिनो मानो बेवहाय जेबो रिभिउ खालामालासिनो जेबो बाथ्रा बुङासै दिनै बे समावल' मानो नोंथांमोना बर' रावाव गोबां इन्टारेस्टिं फेक्सनि भिडिअ नायनो थाखाय बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो चेनेलनि लिंकखौ बे भिडिअनि गाहायनि डिसक्रिपशन बक्सआव होनाय जादों